खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 1 एप्रिल 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि समाजाव मोजां मुं गोसारगोन, रोंगौथिया गोख्रोंसिन जागोन, मोजां सान। वृष राशि दुखु मोननांगोन, गुबुनजों निन्दा होजानाया गोसोखौ लोरबां खालामगोन, दुखुनि सान। मिथुन राशि रंजानायनि सान, गोसोनि बायदिसिना गाज्रि साननायनिफ्राय उदां जागोन, मोजां सान। कर्कट राशि गोदान लोगोखौ लोगो मोनगोन, गोसोआ रंजाखांगोन, खुसिनि सान। सिंह राशि गोजोन गैयि सान, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जागोन, साना गाज्रियै बारलांगोन। कन्या राशि सांग्रां जाना थानाया गोनां, सोरजोंबा नांलायनाय जाफ्लांनो हागौ, गोसो हमथाना लाखिनांगोन। तुला राशि नाजाथाबनायनि फिथाइ मोनगोन, गोदान खामानियाव जगाजग जागोन, साना गोजोनै बारलांगोन। वृश्चिक राशि रंजानायजों सान बारहोहरनो हागोन, बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन, गोदान लोगोफोर लोगो मोनगोन। धनु राशि जेंना गोनां सान, गाज्रि जाब्रबथाय जानो हागौ, सांग्रां जाना सोलिनाया गोनांथार। मकर राशि गोनांथिया जोबनो रोङै जागोन, आंखालनि थासारिया गाज्रियै गोहोम गोग्लैगोन, जेंना गोनां सान। कुम्भ राशि फरायनाय बिथिङाव मोजां जागोन, आनजादाव गाहामै उथ्रिसारनो हागोन, मोजां सान। मीन राशि साबधान जानांगोन, देहा सावस्रिखौ लोरबां मोननो हागौ, जानाय लोंनायाव थाल थानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदालु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।